बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। 2025 मायथाइनि स्निथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ थांनाय सानखालि प्रफेसर अच्युत सामन्तनो गथायबाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट आरो बिटिआर सरकारनि बानजायनायाव 18 एप्रिल अदेबानि थांनाय सानखालि बाक्सा जिल्लानि बरमा जौमा फरायसालियाव 2025 मायथाइनि थाखाय स्निथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ प्रफेसर अच्युत सामन्तनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गथायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो। खौरां बिबुंथियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि अजित बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मा बुंखो फै बे समाव आबुङै मिथिनानै लानि। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट आरो गासै जोंनि जे ब्रह्म धर्म जि कमिटि दङ जथाय लोगो नांनानै स्निथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म जि एवार्ड बे एवार्डखौ बरमा कलेजाव दिनै होनाय जाबाय आरो दिनैनि बे गोथार जि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 166 जि जन्म जयन्ती जोनोम सान बे जोनोम सानावनो प्रफेसर अच्युत सामन्त जाय किडनी आरो किसनि फाउन्डार सासे माने इन्डियानि रिनाउन्ड माने एजुकेशनिस्ट आरो लोगोसे सासे हिउमेनिटेरियान व्यक्ति बिथांनो ट्रास्टनिफ्राय होनाय जादों। आंजों लोगोसे जोंनि ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि डक्टर अजित बर' बिथां दङ। जोङो बयबो बेयाव जयै बाहागो लाबाय। बर' हारियाव पायनियार रल लानानै समाज गुस्लायनायनि थाखाय जि ससियेल रिफर्मनि खामानि मावदोंमोन रिलिजियास आरो स्पिरिचुवेल मोनसे तत्व आरो सान्थौनि गेजेरजों बै समनि बर' हारिनि समाजनि थासारिखौ फोसाबनाय साखोन सिखोन खालामनाय आरो गासैबो बिथिंखौ सोलोंथाइजों आरो मोनसे सान्थौ सानस्रिनि आधाराव सोद्रोमथि आब्रुथि गोनां मोनसे समाज दानो थाखाय गुरुदेवा जे हाबा मावलांबाय बियो बर' हारिनि थाखाय मोनसे देरसिन कन्ट्रिबिउसन। बड'फाया जेरै बर' हारिनि मोनसे रिभलिउसन लाबोदोंमोन हारिनि बिफा होननानै दिनै जोङो बिथांनि गेरेमसा माहारि दानायनि मोन्थोरखौ लानानै एबसु आरो बर' माहारिया खामानि मावदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे ओरैबायदि व्यक्तिमोन जि समाव बिथाङा बर' हारिनि मोनसे नेग्लेक्टेड आरो डाउन ट्रडेन बे मोनसे ससियेल सिस्टेमखौ बिथाङा फोजाखांनानै मोनसे रेनेसा मोनसे रिभलिउसन लाबोदोंमोन। आरो बेयाव जों जुदि नायोब्ला जे श्रीमन्त शंकरदेबनि जे ससियेल रिफर्मेशननि बाथ्रा बा बिथांनि रिलिजियास आरो स्पिरिचुवेल खामानि मावनायनि बाथ्रा आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा बर' हारिनि थाखाय ट्राइबेलनि थाखाय बा साइमन कमिसनखौ लोगो हमनानै बर' हारिनि जि मोनसे आइडेन्टिटि सेन्सासनि खोथाखौ बिथाङा मेम'रेन्डाम हैदोंमोन शिलंआव थांनानै आरो लोगोसेनो बर' रेजिमेन्ट दानांगौ फारसेथिं लकेल बडि आरो एसेम्ब्लियाव बर'नि थाखाय सिट रिजार्भेसन नांगौ बे बाथ्राफोरखौ बै समावनो उदांस्रिनि सिगां समाव गुरुदेवा जे सानखांदोंमोन बिखौ जोङो जेब्लायबो बर' हारिनि पायनियार लामा दिन्थिगिरि बर' हारिखौ फोजाखांगिरि होननानै जों जेब्लायबो गनायबोदों मानिबोदों आरो जेब्लायबो जोङो बे मान आरो अनारखौ गुरुदेबनो होनांगोन। दा बेखायनो दिनैनि बे सानाव गुरुदेबनि जे जोनोम सानाव गुरुदेबनि खाथियाव जों जेब्लायबो जोङो श्रद्धान्जलि होयो जोङो गुरुदेबखौ सिबियो आरो लोगोसे गुरुदेबा जेरावखि थाया मानो बर' फिसाफोरखौ जाहाथे जोंनो बोलो आरो गोहो आरो जोंनो आशीर्बाद हरो आं बेखौनो मिजिंथिबाय। प्रफेसर अच्युत सामन्तआ सासे हादोरनिनो महान व्यक्ति सासे एजुकेशनिस्ट आरो ट्रास्टआ बिथांखौ नागिरनानै थांनानै बिथांखौ दिनै बेयाव लिंनानै लाबोबाय। बिथाङा आसामाव गोबां खेब फैबाय खिन्थु बड'लेण्डआव गिबि खेब फैदों आरो 2022 सनाव प्रफेसर अच्युत सामन्तखौ आङो किस माने सेन्टाराव भुबनेश्वराव लोगो हमहैदोंमोन। ट्राइबेलनि थाखाय बिथाङा जिखिनि खामानि मावदों ट्राइबेल स्टुडेन्टखौ फोरोंनायनि थाखाय जि खामानि मावदों बिनि माने लिस्टखौ जोङो बुंबाबो बुंनानै फोजोबनो हाया। पद्मश्री बान्था मोननाय देश बिदेशनिफ्राय डक्टरेट बिथाङा एवार्डि मोन्दों अनारारि डक्टरेट माने फेल'शिप मोन्दों आरो गासै बिथिंखौ नायनानै दिनै जों बिथांखौ लाबोनो हानाया आरो बड'लेण्डनिफ्राय आसामनिफ्राय ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा बर' स्टुडेन्टफ्रा दिनै किसआव फ्रि अफ कस्ट जेबो बेसेन नाङाबासिनो फरायगासिनो दङ
आं बिथांमोननि केम्पासखौ नायदों 35निफ्राय 40,000 ट्राइबेल माने सावताल बा गुबुन गुबुन आदिबासी आरो बर'निफ्राय लानानै गुबुन गुबुन ट्राइबेलफ्राबो दिनै बेयाव फ्रि अफ कस्ट किस सेन्टाराव फरायनानै दङ थारैनो अच्युत सामन्तआ बड'लेण्डआव आगान होनाया जोंनि क्वालिटि इडुकेसन आरो जोंनि सोलोंथाइखौ जौगालांहोनायनि मोनसे लामाया गेवबाय होननानै आं सानो इयुनाव जोंहा गोबां खामानि मावबावनांगौ दङ आरो ट्रास्टखौ आं धन्यबाद होदों जे ट्रास्टआ बे महान खामानिखौ मावबाय अच्युत सामन्त बिथांनो एवार्ड होनानै जे मोनसे भुबनेश्वर उरिष्या आरो बड'लेण्ड आसामनि गेजेराव मोनसे ब्रिज कानेक्ट खालामबाय आरो जेराव जगन्नाथ मन्दिर दङ जगन्नाथ टेम्पोल दङ गुरुदेबनि जे मोनसे आदर्शखौ माने नोङो कलिंगआव बा जगन्नाथआव बा जगन्नाथपुरियाव जे मोनसे कानेक्ट खालामबाय बियो थारैनो ट्रास्टनि मोनसे महान खामानि होननानै आं बुङो आं बयखौबो साबायखर होदों आरो दिनैनि हाबाफारिया खोब ओंथि गोनां मेहेर गोनां आरो हारियाव बे मोनसे जारिमिनारि मोनसे सान हिसाबै अराय गोसोखांजागोन आं बेखौनो फोरमायबाय गोजोन्थों जिथु आसामनि 2022 सनाव जेब्ला आङो थांदोंमोन आं बिथांखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे बड'लेण्डआव बा आसामाव ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे किसनि सेन्टार गायसननांगौ जेराव फ्रि अफ कस्ट फोरोंनो हायो डाउन ट्रेडेन ट्राइबेल कमिउनिटि बा गुबुन गुबुन माने डाउन ट्रेडेन कमिउनिटिनि थाखाय आरो फिन दिनै आङो इनागुरेल स्पिच होदोंमोन आं बिथांनिसिम बे साबमिसन बे प्रप'जेलखौ आं होफिनदों बिथाङा बुंदों बिनि सायाव सानगोन गुबुन मोनसेथिङै एट दा टाइम जिहेतु किस माने जेराव फ्रि अफ कस्ट फोरोंनाय जायो किटआ जाबाय प्रफेसनेल इनस्टिटिउट बेयाव नोङो फिस होनानै फरायनांगौ खिन्थु सेमाल्टेनियासलि किटआव 40,000 किसआव 40,000 40,000 स्टुडेन्टखौ फैसा लानानै फोरोङो 40,000 स्टुडेन्टखौ फ्रि अफ कस्ट फोरोङो माने इकुवेल टु रेशिय'आ दा बे किस सेन्टाराव बिथाङा दिनै बुंदों जे बड'लेण्डनिफ्राय आसामनिफ्राय बर' स्टुडेन्ट 100 200 हाजार जेसेबां जाया मानो बिथांनि सेन्टाराव जायफोरा माने पभार्टि जायफोरा गोरिब गुन्द्रा जायफोरा जोबोद सोलोंथाइ लानो थाखाय गोसो बेबायदि परियाल न'खरफोरनि गथ' गथायफोरखौ आंनि सेन्टाराव दैथायहर आं फ्रि अफ कस्ट फोरोंगोन होननानै बिथाङा गावनो मोनसे अपेन आपिल बा जोंनिसिम मोनसे प्रप'जेल होदों बे थारैनो जोंनि थाखाय माने खाफालनि बाथ्रा होननानै बुंनो सानो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन आरो ट्रास्टजोंबो जोङो बिनि सायाव जोङो डिसकास खालामगोन आरो फिउचाराव किस आरो किटजों कमिउनिकेट खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिनि क्वालिटि गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो गोबाव बोसोरनि सिगांनिफ्राय बान्था होबोगासिनो दङ देग्लायबो 7थि गुरुदेब कालिचरन ब्रह्म बान्थाखौ जोंनि हादोरनि सासे गेदेरथार सोलोंथाइगिरि प्रफेसर अच्युत सामन्त बिथांनो जों गथायदों बे बान्थायाव दंमोन 1 लाख रां आरो लोगोसे गुरुदेबनि फट' इन्दि जि इन्दि आर'नाइ आरो गुरुदेबनि मुसुखा फिसा बेखौबो जों होफादों बिथांनो जोङो कंग्रेचुलेसन बावदों बिथांनि बे एवार्ड लानायनि गेजेरजों गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सान्थौआ बुहुमाव गोसारगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जोङो बुंनांगोन मोनसे बिराद गेदेरथार मोनसे हाबाफारि बे खुंनाय समावनो जोंनि दिनैनि बान्था मोनगिरि प्रफेसर अच्युत सामन्त सारा गावनो होनाय 1 लाख रांखौ बिथाङा गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि मोजां खामानियाव जाहाथे बाहायनो हायो बिनि थाखाय जोंनो गथायफिनदों बे थाखाखौ बिथाङा डनेसन होनाय बायदि जोंनो खालामबाय होबाय बे 1 लाख रांखौ आरो बेनि थाखाय जों बिथांनिसिम साबायखर बावदों बे हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' सारा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै जोंखौ थुलुंगा होदों एबसुनि मानगोनां आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बाहागो लाफैनानै मेलखौ बेखेवफैदों जोंनि थुलुंगा जादों जों जोबोरै मोजां मोनदों आरो आं जर'खायै साबायखर बावगोन बरमा कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर रिरु ब्रह्म आरो गुवाहाटी जिल्ला एबसुनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावगोन बिथांमोनहा जोंनि उरिष्यानि आलासिखौ एयारपर्टआव लायनानै गुवाहाटीयाव दोननानै आरो बरमा कलेजाव लाबोनानै आरो बिनिफ्राय बिथांमोनहा लांगोन बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे हेल्प उननि समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बान्थाखौ जोङो आरोबाव नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो लांगोन बे खामानिखौ जोङो मावगासिनो दङ आरो आङो खावलायदों बयखौबो जाहाथे जोंनि थांखिखौ जाफुंसार जाहोनायाव मदद होलायो थेंक इउ